नै रायजोफोर आं दिनै नानिनो सेरेलेक्स दौनो नागिरदों लोंगोन। नै दा आङो नानिखौ बामनानै लाबाय। नै गाबनो ओंखारोलै रायजोफोरनि। दा नै आङो दौनो नाजादोंब्लाबो दौनो हायासै। बिमा फैबा खस्थ' मस्थ' दौनोसै। नै रायजोफोर आं दिनै नानिनो सेरेलेक्स दौनो नागिरदों लोंगोन ना लोङा ट्राइ नायनि माने दौगासिनोखामोन आरो दिनै मैयाफोर लोङाखैमोन, दिनै लोंगोन ना लोङा ट्राइ नायबावनोसैलाय। एखमबा लोङो एखमबा लोङा, बांसिन लोंनो नागिरा, बेनिखायनो खस्थ' मस्थ' दौनो नागिरदों आं दिनै। बेजों सामसथाम दौनो होदों। सामसथाम होनांगौ दैयाव मिलायनानै 100 ml दैयाव सामसथाम होनो थिनदों आरो बेखौ। दा बेखौ दौनि आङो। उन्दुगासिनो मानसिया दलर थागासिनो। बिमाबो गैया, बिमायाबो बायहेरायाव थांदों। दौनोसै आरो दा दौनायनि लोंगोन ना लोङा बियो। बिमा गैयाबा आंनो खस्थ' खालामनांगौ जायो, उपाय गैयाना। बिमाखौ मोनबाय थायाना, बेनिखायनो एकदम आंनो खस्थ' खालामनांगौ जायो आरो। नै दा लोंगोन ना लोङा मोजां बेखौ मिलायना लाग्रोनि। मोजां गलि होना लाग्रोनोसै। नैबे कापाव कापसे जाखाबाय, बांद्राय कापसे फुराद्राय नङा, एसे आदा आरो। दौनोसै आरो दा मोजां गलायना लाग्रोनि। फिथाइ सामथाइनि आरो बे सेरेलेक्सआ फिथाइ सामथाइ आपेल आंगुर गासिबो होजोबनाय दङ बेवहाय। जानो नागिरा, मोनामनायखायनो जानो नागिरा। खस्थ' खालामना दौनांगौ आरो थेवब्लाबो। दौनिया दलर थागासिनो दं, दलर उन्दुगासिनो दं। नै दा आङो नानिखौ बामनानै लाबाय। नै गाबनो ओंखारोलै रायजोफोरनि। लोंगोन ना लोङानै नायनि। गाबनो ओंखारलायो आं। जानोसै दे। आं बामनानै लाबाय। नै नायलाय जानोनो नागिरा। नै जानांगौ दे मादै, एसे जानांगौ दे, एसे जायो दा। मानो जायासो होनो। नै बिराद खस्थ' खालामनांगौ जायो। बिराद खस्थ' दौनांगौ, एकदम नाङा होनखायो। उन्दुनोसै, उन्दुयोसो नै उन्दुनांगौसो आरो। उन्दुहोनोसै दा, उन्दुहोनि आं। उन्दुनानै जायोना जाया नायनोसै। दा नै आङो दौनो नाजादोंब्लाबो दौनो हायासै। बिदिसो दोननांगौ जाबाय। नै दा बिमा फैबा दौनोसै बेखौ। आं दा दोनथ'नोसै आरो। दा बिमा फैबासो दौनोसै बेखौ। दोनथ'नोसै खोबनानै दोनथ'बाय आं। खोबनानै दोनथ'बाय। दा बिमा फैबा दौनोसै। दा नै आखाइसो खेबदुगासिनो आरो बे। मा खालामबाय थायो। नै दा बिमा फैबा खस्थ' मस्थ' दौनोसै। आं दा दौथ'नो हानाय नंला। बिमाया फैसिगोन बावला। दा फैबा दौनोसै आरो। दुगैखां माखां नैबे नै सेरेलेक्सखौ दौबाय।
जानोनो नागिरा नायलाय बेसे खस्थ' दौलाङो नै खुगाखौनो सिया नै गाबोसो बिजोलाय मा फट' खेबनायल' बिना दे जादो एसे ओइ बाबा जानांगौ दे जाहोनोनो बिराद थान खस्थ'थार जाखाया दुनानै जानोसै दे उन्दुनानैबा बोरै जाजानांगौ दे हानदो दे बिदिसो जानांगौ दा होमबासो आथिं गागोन बिदि जाबासो आथिं गागोन मिथिबाय ओंखायनो जानांगौ बेखौ बे आथिं गानायनिसो दे जानांगौ थाब देरनायनि दे बिमायाथ' जेबो बुरखायनानै दौनो रोंखाया सिरि थानानैसो गब दौबाय थायो जाबाय बिदि जाबानो थाब हामफिनगोन राखांफिनगोन बिदिसो जानांगौ दा मोजां जादो जेबो जानोनो बायो गोथाव बुस्थुफोरखौनो जाया दै लोङो दै लोंगोन दै लोङोना लोङा दैबो लोंनांगौ थाब थायो